बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो बेंटलाव थांनो होननानै ओंखारबोदों। बेजों लोगोसे दायो आङो दंफैयो चिरां जिल्लानि अक्सिगुरियावहाय। मैया मोनाबिलियाव दे नोंथांमोना बेबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों एबा फेसबुकफोरनि गेजेरजोंहाय गोबां पस्ट होनाय नुनो मोन्दों सासे उन्दै गथ' गोमानायनि बागैहाय। दा बिनि बागै आङो डिटेल्स भिडिअ लानानै फैनो होननानैहाय आङो दंफैयो। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन। न'खरनि गारजेनजों आं मिथिनानै लागोन माबायदि जादों, नायलांनो हागोन। दा न'आ बेनो नै, आङो ब्रादार मनजजों आंजों फैबाय। ब्रादार मनजआ अलरेडि बेयाव दंफैयो नै। ओमफ्राय आं गासैबो मिथिनानै लानि। ओमफ्राय आदा गोमानाया ए मा थोद बिदि गोमायालाय बाबु। दा बेनो आरोखि। ओमफ्राय बे बिमा नामा? बे बिबै ए। ओमफ्राय आदाया न' खाथिनि ए बिफाया औ आच्चा माबायदिथो जाया माबायदि? माने आं दुइथा बायदियाव जयपुर थांदोंमोन ना। औ जयपुराव थांनानै मानसिया ओंखारलांबाय, ओंखारनानै ओरै राभा बस्तियाव गेलेबाय, गेलेनानै 5था जाबायना। औ मोसौआ आं लायग्रोबाय, औ लायनानै मानसिया दाना लोगोफोरनो सोंहैबाय, आं गैया मानसिया। औ दाना मोसौ लायनो होननानै थांबाय, औ निजिराथै होनबाय। औ बेनिफ्राय गैया गैया आं हारसिं 1 घन्टा बायदि नागिरबाय। औ जेरावबो फायखाना थायखाना माबा नागिरजोबखाबाय, मोनखायाखै। उनाव गोरलैफोरनो खबर लाजोब्बाय आं, सोरनि गथ' दङ बेनावबो गैया गोरलैया। बे नागिरनो गैया गैया ओरै खबर होजोब्बाय। सासे फाग्लाया नुदोंनो माबा ओरै बामनानै लांनाय नेनानै फिफा सानदोंमोन नोयो। ए फाग्लाखायो मानसिया। माने मोनसे माबा एसे बुद्धि माने रायज्लायनो रोङाना राव फुथिया। ए सोरखौबा बामना लांनाय नुदों होनबाय आरोखि ने। ओमफ्राय दा बेयावनो माने सन्देहआ जोंनिबो बारा जाबाय आरो माबागासिनो खाग्राबारियावबो माबादों सानाव। मानसिया माबायदि जादोंमोन नागिरनायावलाय? मानसियालाय हुलुस थुलुस गामि दरसे बांगाल बस्तिखौबो बेंजोब्बाय। अबावथो थादोंमोन जेनेबा? माबा जोंनि गय सिमना दङ दा, बे दिन्थिदो माबायदि बाबुआ जाहैनोमोन। ओइ बाबु मा नाम होनदोंमोनलाय? मा? सिलिस्टेन बिदि आरोखि। माने आंबो मोनायावनो खबर लाहरदों। ओमफ्राय आं खबर लाहरनाय समावहाय मोनथ'वाखैमोन। ओमफ्राय आं डिटेल्स मोनैखाय होआखै आरो एसे उसुबिदा मोनो आं। मैथ'मोन थोस नैबेयावसो थाखादोंमोन आरो ने? नागिरलाबो नुखायाखै? आं 1 घन्टा बायदि नागिरलाबायजोब्बाय। माबायदि थाङामोननो? माने मानसि गोबां नागिरखादोंना, होमब्लाबो रावबो नुसनाखै। उनावसो लास्टआव बिमायासो नुदों। जारलालै। ओमफ्राय ब्रादार माबायदि नागिरना नोंबोथ' नायदों? जों न'आव फैग्रोबाय, ओमफ्राय बाजैमोननिफ्राय मिथिनायखौ लाबाय जे माबोरै जादों। ओमफ्राय उनावहाय होनबाय गोरलैयाथ' 5:30निफ्राय गैया, आरो खाथिनि मानसिजोंबो नोगोद उसुबिदा मोनबाय। ओमफ्राय नोङो जोंनि ओरै अक्सिगुरि गामि, पलासगुरि, बेसरबारि, उगुरि गासैबो गामिनि गोबां सेंग्राफ्रा फैदों, हेफाजाब होफैदों। बेबायदि आरोना, जे सोरबा लांबाय बेखौ सानदोंमोन। दा जोंबो नागिरदों, 10:30सिम नागिरदों। 1098आवबो कल खालामलायनाय जाबाय। दा बाजैया बुंदों मोजांनि खोथा जे इसोरनि अननायजों मोनफैबाय। नोंगौ सोमोनांथाव। बेबायदि बेयाव नागिरजोबखादों, गासैबो नागिरदों, गाग्लिजोबदों जायगाखौ। गाग्लिजोबदों, मोनाखै। ओमफ्राय हरैजों जेसेबां बागान बारि दुमबा बारि गासैबो गामिनि खाथि खालानि गासैबो फैना नागिरजोबदों आरो ओरैबायदि। ओमफ्राय रायदोंमोन मोनाफ्राव न'फ्राव? माने आं सानावसो माने फुंबायदि 8था 9थायावसो रायदोंमोन रायनाया। होमब्लाबो सिगांबो एथ' रायोमोन, बुजायोमोन, होमब्लाबो बिदि खालामफेराखैमोन। माने गथ'फ्रा बायगरलाथ' बिमा बिफा एसेब्लाबो रायखागोन, माबा सिखा खालामखायो नालाय। ओमफ्राय गिदोंमोन नामा नोंलाय बाबु? दाखासै दे, बिदि दाखाद दे। लेखा फराय दे मोजांनो। मा क्लास फरायखो? क्लास 2 दङ दे। एबाराव माने रिजाल्ट नायला, माने पास जाना 3 थाङो। मोजां फराय दे बाबु दे। औ ओमफ्राय जेनेबा ब्रादार माखासे
बेबायदि दावराव दावसिनि बोथोरफ्राव माखासे मानसिफ्रा ओरै थाङो मोना गुना बेरायो बेफोरनि सायाव मा साबधान बादि मोनोब्ला बे थासारिया गाज्रि जोंनि साननाया बहुत माने दा गाज्रियावसो दङ होनजायो सन्देह आं बेखौबो बुंगोन जों मानसिया बांद्राय सन्देह खालामलाबायनाङा जोङो आरो मोजां डिटेल्स मोनागाराबो फेसबुकफ्रावहाय होनो नाङा आं खावलायो बेबायदि जेन'बा दासिमहालागै बाबुखौथ' गोमादों होनदों आरो गोबां ससियेल मिडियायाव दावराव आरोना दा आंनिब्ला रिकुवेस्ट खालामगोन मोनायावहाय ओरै थांनायाबो दा रिस्क आरोखि जेन' थाङा मैयानि दिनाव जेनेबा असिना मानसिफोर थाफैनायमोनब्ला एक्सिडेन्ट जागौमोन हाग्रा बंग्रा आरो नायगिरजोबदों मोनसेबो जायगा गैया दा बेखायनो ससियेल मिडियायावहाय माने ओरैनो गोसो साननाय बायदि बुंनाय ओमफ्राय बिदि बे बोथोरावहाय बांद्राय ओरै मोना गुना बेरायनायखौ हायोब्ला दोनथ'लायोब्ला मोजां मानसिनि गोसोआव खिन्थु गाज्रि दासाननानै दङ आरजेन्ट नङाब्ला आरो ने दा हामबायसै बेखिनिखौ मिथिहोनायनि थाखाय